औ आदा नों फैदो मोजाङानो जाबाय आं बेसे आलाय सिलाय जाथारदों बेयाव मिथिबायना आदा आंनि बाथ्राखौ रावबो खोनासंदों आंखौ बे बेखार सेंग्राजों हाबा हरनो नागिरबाय थादों बाबाया नों बाबाखौ एसे बुजायनाय आदा प्लिज बाबाखौ बुजायनाय बे बेखार सेंग्राजों नोंसोर आंखौ हरनो नागिरदों आरो आं गैजारोङै जाब्ला नोंसोर आंखौ मोजां मोनो आरो फिसा फिसा जिनिसनि थाखाय आं नोंसोरनाव जुदि फैसा बिहरबाय थायो हौवाया जुदि आंनो जेबोखौनो होनो हाया गैजारोङै न'खराव आंखौ हरनो नागिरो बेबायदि न'खराव हरनानै आंखौ नोंसोर मोजां मोनगोन आरो आं जेनेबा आंखाल जानायखौ आंनि आंखाल जानायखौ नोंसोर मोजां मोनगोन आरो बेसेबा आंखाल जायो आंखौ हरनो नागिरदों नोंसोरो दिनै बे गैया गाबोन बे गैया बे बायनो फैसा नांगौ बेखौ बायनो फैसा नांगौ आंखौ सारा जिन्दगि सारा जिउ आंखालाव एंगारहोनायखौ मोजां मोनगोन नामा नोंसोरो बे बेखार मानसिजों हाबा हरनो नागिरनानै माथो मानसियालाय साख्रि जासिगोन होननानै खोनादों गोरोंबोनो माथो फरायनो साख्रिया माथो जागोन होननानै बुंदोंनो जागोन खोमा दासो जायाखै गोबां मानसिफोरा साख्रि जागासिनो दानि जुगावलाय अबावथो साख्रि मावनाय हौवा मोननोनो खस्थ' मोनब्लाबो बे आर्मि डिफेन्स बेफोरखौसो मोनगोन गुबुन साख्रि मावनाय हौवा मोननो गोब्राबानो माथो जागौमोन आंना डिफेन्सआव मावनाय सेंग्राबाबो लागौमोन आङो नाथाय बिदि जेबोखौनो मावबावाना मा साख्रि मा होदों मा मायाखै जेबोखौनो मिन्थियाखै डिफेन्सआव मावनायाबोथ' साख्रि आलाना बेखौ बुङाखै आङो डिफेन्सआव मावग्रा सेंग्रायादि साख्रि मावनाय नङा बेखौ बुङाखै आं माने गुबुन साख्रि मावनाय हौवा मोननो गोब्राब बेखौसो बुंदों आङो साख्रिया जायाखै जागोन दा आरो बेनो बेफोरबायदि न'आव थानानै साख्रि मावनायानो मोजां साख्रियाबो जाबोला गावसोरनि डिस्ट्रिक्टआवनो जागोननो दा न'आवनो थानानै साख्रि मावनानै नोंजों सहाय खालायलायनानै मदद खालायनानै सुखु दुखुआवनो मोजां थाफानाय बेफोरबायदि सेंग्राखौ नांगौ नोंखौ गारना थांनाय हौवाखौ नांगौ दा गुबुन डिपार्टमेन्टआव बे डिफेन्सआव मावनाय सेंग्रा जाबोला नोंखौ गारि थांगोन नों हारसिं थांनांगोन सुखुआवबो दुखुआवबो हारसिं मेनेज खालायनांगोन न'निफ्राय गथ'निफ्राय मानिफ्राय दा बेनिख्रुइ मोजां अपसनसो मोनदों नोंहा दा न'आवनो साख्रि मोनगोन न' खाथियावनो साख्रि जागोननो गावबा गावनि डिस्ट्रिक्टआवनो मा नांबावगौ नोंलाय नोंसोर खोथाखौनो बुजिनो नाजायाखै अबाव साख्रि जादों बेहा साख्रियानो जायाखैना होमबा साख्रिया जाग्रोसै दे जाग्रोथो आं होमबा बिजों थांगोन होमबा साख्रिखौथ' जाग्रोनो हो बिनि साख्रिखौ जाग्रोनायनि उनाव आंखौ हाबा हर बेनिफ्राय दाथ' जेनेबा रायज्लायनाय मानायथ' न'आव सोलिगासिनो ना बिसोरबो जोंनाव फैगोन जोंहाबो जेनेबा आइमोना थांगोन बिसोरनि न'आव थागोन बेबायदिनो नाथाय साख्रिखौथ' जाग्रोनो होना साख्रि जानायनि उनाव आंखौ हाबा हर एसेबां जुदि हरनो लुबैथारदों बे सेंग्रानोनो नाय बाबाया मोजां साननानैनो नोंनि बे डिसिसनखौ लादों दा आं मा बुंनो आं बाबानि सायावथ' थांनो हाया आं बाबाखौ मा होनना बुजायनो खोथाखौ गोलाव खालायनानै लाब गैया आं सानबारजों रायज्लायहरदों आरो बिनि न'नि मानसिजोंबो रायज्लायहरदों बिसोरखौ आङो समफोरै लिंहरदों अब्ला बे सेंग्रायाबो फैगोन नामा बाबा सेंग्रायाथ' फैया न'नि मानसिफोर फैगोन भागि गामिनि मानसि बेफोर फैगोन साब्रै साबाफोर फैगोन बाबा मानोथो एसेबां हाखु दाखु जेनेबा जेबोनि खोथा गैया बेफोरनि खोथा फैला बे बाराव फैबोलाथाय जों रायज्लायगोन माब्ला हाबाखौ खुंनाय जागोन मा थारिख लागोन बे थारिख डेट बेफोरखौ लानोसो लिंहरदों बेफोरखौ रायज्लायनोसो लिंहरखादों बे फैखालिनो जोंफोर फिक्स खालायसिगोन हाबाखौ माब्ला खालायनांगौ माब्ला खालायनाङा डेटखौ माब्ला लानांगौ बे खालिनो फिक्स खालायगोन आंखौ हाबा हरनानै नोंसोरनो सुखुआव थाबानो जाबाय थाब नांगौ नोंसोर आंखौ बेबायदि खालामनो नागिरदों बाबा सिखिरिया बुंबाय थादों सेंग्रानिया साख्रिया जाग्रोथों बिनि उनाव आं बे सेंग्राजों थांगोन खोथा गैया होननानै साख्रिया जामारगोन ना जामाराबा जागोन मानो जाया बिसिनि सिगांफोरना जाबायानो बेनाबो जागोन नेनांगोन नाथाय बाबा साख्रिया जुदि जाया जों बेखार सेंग्रानो हरनानै प्रब्लेमाव खोख्लैयाथ' मा प्रब्लेमाव खोख्लैनो गावआथ' फरायनो गोरों नंखाया नाथाय लैथोआथ' फरायनायाव मोजांमोन सानदोंमोन सासे फिसायाथ' साख्रि लागोन साख्रि मोनगोन होननानै मा जाखो बिनि साख्रियाबो गैला बिनि थाखाय डकुमेन्ट्सखौ खोमाना फैबाय मा खालायखो माखौ बिसो मिथिसिगौ खोन्थायाबो मोजाङै दा लैथोनि लाइफआ बिनि थाखाय बरबाद जायाखै दा बेखौ बरबाद बेबायदि आरो बरबाद खालायबाय थानो होनो हायो नामा बेबायदि मानसिखौ लाखिबाय थानो हायो अनो आङो आंनि फिसा मानो अना नाथाय अनब्लाबो गासैनिबो खोथाखौ साननांगोन ना लैथोखौ दिनै बेबायदि खालायबाय नोंखौ दिनै बेबायदि खालायबाय लैथोआ न'निफ्रायनो ओंखारला टिउसन मोनला जेरावबो एप्लाइ खालायनो हाला मा खालायबावगोन बियो डिप्रेसन जानानै मानसिया न' सिंनिफ्राय ओंखारला रायज्लायलाबो मोजाङै जानाय लोंनायबो जेबो मोजाङै खालायला जोंफोरजों मोजाङै रायज्लायलानो बियो गामियावबो ओंखारलांला बियो न'नि मानसिनि रायफोरखौनो धंस' सालायजोब्बाय बियो
बाफि मबाइला मायबा जाबाय बियो माबा अफिस जाग्रोगारबाय माथो हेलेना बारहुंखा नों फैबाय आं नोंखौ नेगासिनोमोन नायना आंनि मबाइला मायबा जाबाय प्लिज नायना होनाय ना हेलेना आंनि पार्सनेल लाइफआव नों इन्टारफेयर दा खालायसै आं मा खोथाखौ बुंदों नों मोनथिखागौ हेलेना मा खोथाथाय आं मा बुंदों नों बुजिनो हाखादों नोङो दिसाखौ मानो बेबायदि रायनानै फैनाय बिनि रुमाव थांनानै नाय हेलेना बियो आंनि गार्लफ्रेन्ड बियो सोरनि गार्लफ्रेन्ड आंनि गार्लफ्रेन्ड नंगौ नङा जोंफोरनि गेजेराव रिलेसन दङ गैया जोंफोर फ्रेन्डबो जानो हानाय गार्लफ्रेन्डबो जानो हानाय बियो आंनि नोंहा बिजों जेबो खोथा थानो नाङा लोब्बा थानो नाङा नोङो मानो बेखौ बेबायदि थांनानै रायदों बे आंनि गार्लफ्रेन्डआनो जा बा दा जा नोंहा बेहा रायनो गोनां नङा बेखौ रायनो गोनां जेबो मोन्थाय गैयाना बिनि रुमाव थांनानै बेफोरबायदि खालायनाङा मानसिया गावबा गाव इमेज थायो स' आंनि इमेजखौ नोङो मानसिफोरनि गेजेराव गाज्रि दा खालायसै आं बेबायदि जागोन माने आं खोथाखौ नोङो गाज्रि साननानै लादों नोङो नेगेटिभ सानदों आं पजिटिभनि थाखायसो बेफोरखौ खालायदोंमोन बाट नों नेगेटिभ साननानै लादों नेगेटिभ पजिटिभनि खोथा फैयाना आरो नोङो पार्सनेलि मानसिखौ बेबायदि रायनाङा ना बेनि केरेक्टार लाना बेनि महर लाना जायखियानो जा जेरैखियानो जाया बेबायदि रायनो थांनाङा ना मानसिखौ आरो नों मा बुङा बेनि सिगाङाव जोंफोर सानैनि गेजेराव रिलेसन दङ नोंजों आंजों एरेन्जमेन्ट जासिगोन माने गोबां खोथा हाबा जासिगोन बेफोर खोथाखौ मानो बुंना फैनांगौ नोङो आं नोंनि सिगाङाव आगोलाव बुंदों जों जास्ट फ्रेन्डस होननानै नों आरो आं जास्ट फ्रेन्डनि अनगायै जोंफोर सानैनि गेजेराव आरो जेबो जानो हाया आं नोंखौ मोजां मोना नों आंनि अनलि फ्रेन्डल' नाथाय नोङो बिनि सिगाङाव मानो बुंना फैनाय आं नोंखौ मोजां मोनो जोंफोर सानैनि गेजेराव रिलेसन सोमोन्दो सोलिगासिनो जोंफोर हाबा जागोन बेफोर खोथाखौ मानो बुङा नोङो आं माब्ला नोंखौ मोजां मोनो होननानै बुंनाय आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ आं उन्दैनिफ्रायनो लोगो मोननाय नाथाय बे मोजां मोननाया आंनि गुबुन मोजां मोननाय माने आं मा होनना फोरमायनो माने आं नोंखौ मोजां मोनो नाथाय लोगो बायदि मोजां मोनो बै माने सासे माने जायजों आं हाबा खालायगोन जायखौ आं हाबा खालायगोन जाय आंनि जिउनि लाइफनि पार्टनार जागोन बेबायदि आं नोंखौ मोजां मोना जास्ट आं नोंखौ फ्रेन्ड हिसाबैल' आं नोंखौ मोजां मोनो फ्रेन्ड बायदियैल' सरि आंबो रागा जोंनानै बांद्राय बुंफ्लांबाय आं सानाखैमोन नोंदि जोंफोरनि न'नि खोथा एसेबां सानो आदा रनैनि खोथा एसेबां सानदों
सरि हेलेना माने आंबो एसेबां रियेलाइज खालायनो हायाखैमोन नों जि जोंफोरनि न'खौ एसेबां मोजां मोनो आरो माने सरि आं नोंखौ एसेबां गोसायै बेबायदि बुंनो नाङामोन सिख्लाफोरखौ रेसपेक्ट खालायनांगौ बेफोरबायदि गोसा गोसायै खोथा बुंनाया मोजां खोथा नङा आरो पार्सनेलि नों उन्दैनिफ्रायनो नोंखौ जों लोगो मोननाय नोंखौ बेबायदि बुंनो नाङामोन आं सरि दे इट्स अके जागोन दे नों आंखौ फोथायमार आङो नोंखौ माबा प्रब्लेमफ्राव गोग्लैनो हानाय होननानैसो गिनानैसो बे सिख्लाखौ आं बेफोरखौ बुंहैदोंमोन नोंनिफ्राय गोजान जाना था होननानै मानोना गिनाय मोनोना दा जेरैबायदि सोलिगासिनो आदा रनियाबो बेबायदि नोंबो जुदि माबा जाहोनाव माबा जानांगौ जायो प्रब्लेम गोग्लैनांगौ जायो मा जागोन नोंसिनि आन्टी रितुआ मा जागोन हारसिंनो बेफोरखौ साननानैसो आङो बेफोर खोथाखौ बुंहैदोंमोन आंहा बेनि अनगायै जेबो इन्टारेस्ट गैया आरो बेनि अनगायै आंहा जेबो माबा गैया नोंसोर आइखौ मोजां मोनोमोन आंहा जेबो लोब्बा गैया आंहा जेबो प्रब्लेम गैया आम सरि दे हेलेना बुजिबाय आं नोंखौ बुजिनो हायाखैमोन आं नोङो बेफोरबायदि साननानै जुदि थांदोंमोन बे माने बे दिसानायाव आं बेफोरखौ सानफ्लाङाखैमोन सरि दे बेफोरबायदि नोंखौ बुंला दे आङो सरि दिसा नोंखौ गारा आङो दासो देखायगोन आं मा जिनिस नों आंनि खोथाखौ लागायना होदोंना बारहुंखानो नायबाय था नोंखौ दिसा लाथा एम्फौनि फिसा दिसा नोंखौ गारा आङो बे हेलेना एक्ट्रेसनिखौबो समायना बेखौ बेजों फोन खालामना नों मोजां खालायाखै गुथाल गोबां साननि उनाव नोंखौ दिनै सिमाङाव नुबाय आं गुथाल मोगथां साननानै आंनि गोसो गोरबोखौ गोजोननाय मोनलायदोंमोन आं दे गुथालजों दङ होनना नाथाय बिदि सिमांसो आरो बे माब्लाबाबो आंनि लाइफआव फैफिना नों जा खालायदोंमोन आंजों जेरैबायदि खालायदोंमोन बेखौनो साननानै दुखु मोनो नाथाय गुबुन फारसेथिं सानब्ला आं सानो नोंखौ निमाहा होनसै होननानै नाथाय मानोबा गोसोआ बुजिया नाथाय मानोबा गोसोआ हमथायो आंखौ आंनि अननाया दाबो नोंनि फारसे दङ नोंखौ मोजां मोनो आं दाबो गुथाल नाथाय आं मा होननानै थांबावनो नोंनि न'आव नोंनो आंखौ होखारहरदों जुदि नों होखारालासेनो सोरबा होखारगौमोन आरो आं आंनि गोसोजों फैगौमोन अब्ला खोथाया गुबुन जागौमोन आं थांगौमोन खेबसेबाबो न'आव नाथाय नोंनो गावनि खुगाजों गावनि आखाइजों आंखौ नारै आंखौ होखारहरदों बे न'खरनिफ्राय आं मा होननानै थांनो खेबसेनि थाखायथ' सानो आं नोंखौ निमाहा होगोन होननानै नाथाय आं मा होननानै थांनो बे न'आव नों आंखौ होखारहरदों मा होननानै थांनो आरो जुदि आं थांबावो नों जुदि आरो आंखौ होखारहरबावो मा जागोन आंहाबोथ' गावनि आत्मसन्मान दङ आं थांबोला आरो जुदि आंखौ लासिसिं खालामनानै बेबायदि नारला नारसि खालामनानै बुनानै सोबोनानै आंखौ जुदि आरो होखारहरबावो आं मा जागोन बे खेबावथ' आङो थैगोनसो आङो बेबायदि जुदि आंखौ खालायबावनांगौ नोङो बेनिखायनो आं गिनानै थाङाखै नङाब्ला आं खेबसेखौ थांनो हागौमोन आं लासिंसिं खालायजानो हानाय नंला नोंजों आं बायफ्लेबाय बे बायफ्लेनाय गोसोखौ आरो बेसे बायफ्ले होबावनो थांना थानो हानाय नङा आङो बेबायदि बायफ्लेबाय थाब्ला बेनिखायनो आं थाङाखै फननि नाम्बारा गोसोआव दङ आंहा नाथाय आं फनखौबो खालाया मा होनना खालायनो जायखियानो जाया मानो नोंसोर बयबो न'नि मानसिया मोजाङै थाब्लानो जाबाय आंबो बेयाव मोजाङै थागोन खालि आइराखिखौ इसोरा नायहरब्लानो जाबाय हे आफा बोराइ बाथौ हे भगबान नोंनाव जा बियो बेनो गोसो गोरबोजों बिब्ला माथो मोनोनो बेखौनो आंबो बिदों आइराखिया जों थाबैनो मोजां जायो आरो आंनो बेनि अनगायै जेबो नांला आंनि संसार आंनि लाइफ आङो बेयावनो खतम बेयावनो जोब्बाय आङो आंनि फारसे आरो जेबो अननाय गैला जेबो सिमां सुजुनाय गैला खालि आइराखिखौ मोजां खालायना हो बेयो मोजाङै थाथों आंहा बेनो आङो नोंनिसिम आर'ज इसोर गुथालाबो थाथों मोजाङैनो जानो हागौ आंजों सानसे समाव गाज्रि खालायदोंमोन नाथाय आं मोनथिगौ गुथालनिल' दाय गैया बेयाव गोबां मानसिनि दाय दङ गुथालाबो बोहैफाबाय बिसोरजों नाथाय आं सानो नागिरो बेबो मोजाङैनो संसार जालांथों खुसि थाथों गुबुन हिन्जाव हाबा खालामनानै बेजोंनो मोजां संसार जालाथों बेखौनो लुबैयो आङो बाजै फैबाय फै बिहामजोआलाय अबावथो फैयासै
माबा उदै साबाय दंनोहाय बिहामजोआ फैयासै। दे आदायालाय मानोथो फैयासै? आदाखौबो लिंदोंमोन माथो। गैया सकाव थांदो नामा, फैगोन नामा दाहाय। फै रानि फै। न'आलाय समायनाथार जाबाय माथोहाय। जुग न' बानायाबाबो जासिगोन दे आरो बेनो मोजां जाखाबाय माथो। नोंसासो मालाय टेनसन गैलाहाय, न' स' खाखाबाय। जोंफोरालाय बे थिंनि हानि न'आवनो थानानै इन्जुरनि न'आवनो थानानै थैलांनांसिगोन दे आरो। बिदि नङालै आयं, बयहाबो सानसे सम फैयो, नोंस्राबो मोजां सम फैगोन आरो। मोनथिला दे आरो नोंसानावनो साननैसो थालांनांगोनहाय। फाखा न'आव थाब्ला माबायदि मोनो, थाफेराखैबो नालाय नोंसानावनो थालांनांगोन र'। माब्लाबा आलासि जानो फैनानै साननै सानथाम थालांगोनहाय आङो। हा मानसियालाय माथो गुवाहाटिनिफ्राय फैना लेंग्राग्रासो जाथारदों। जाहोथारामोन नामायोहाय बिखुनजो लाङालाय नोङालाय, जानो गोनां बिखुनजो लाङा। अबावथो लाबोफायाखै रावखौबो? फैनायालाय अबावथो लाबोफायाखै? गैया दे, लाबोथ'वाखै। ए आंबो मिथियामोनहाय, जोंहानि बिहामजो मोनासो बुंदों नों मालाय गुवाहाटियाव थाबायनो सोरबा सोरबाया बुंदों धंखासो थाबाय नामा होननानै। न'आव फैला माथो धोनिथारनो, बिल्डिं गारिजों बुंफबजोबनायनो न'खरा, ओजोंनो गुथालखौ लाखिसिगोन नामा मायबा मायबिसो बुंसोदोंमोनहाय। हा माथो नोंना बेनिफ्राय जानो गोनां हिन्जावआ माथो बेंगिबोनोहाय। हे फैदो न' सिङाव फैदो। र'हाय र', आंहा रायज्लायनो मोनथाराखै। नै आगोलनि हिन्जावआलाय माथो जाखो नोंनालाय, अबाव थाहैखो बियो? बेनो मोजांथारमोन, नुनायावबो खामानियावबो मावनाय दांनाय बेनो मोजांथारमोन। बेसे नोंहालाय बेखौलाय मानोथो होखारहरा? दा बे बेंगि हिन्जावखौनो लाबोसिगोन, बेखौ होखारहरनानै। गोबां घटना जाथाय दङहाय आब', नों मोजाङै मिन्थिया, फै। र'हाय र', मोनथियैखौ मोनथिनांगोन। नङा बे बेंगि हिन्जावखौनो लाबोमारसिगोन होनबा नोङो। हा आगोलनि बे हिन्जाव, बे नोंनि गिबि हिन्जावा बेनो मोजांमोन, मावनाय दांनायावबो बेसे माथो होयोमोन आंखौ मोजाङैनो। सकफोराव नुब्लाबो साइकेल साना थांबा आंखौ साइकेलाव थिखांना लाबोयोमोन। बुरै मानसि होनना रावबो सोङामोन, नाथाय नोंनि बिहामजोआ बेसे मोजां मोनहाय, आंखौ थिखांना लाबोयोमोन साइकेलाव। आं माब्लाबानिफ्रायनो नोंखौ बे बाथ्राखौ बुंगोन सोंगोन, आङो रायगोन र' गुथालखौ होननानैनो नेना दंखाथारमोन। बेनिखायनो आं दिनै नोंसानि न'आव फैनाबाबो बुंबाय, नों गाज्रि मोननाङा दे। जोंफोरो दा संसार नुबोनाय मानसि, फिसौला फिसौ मोनलायलांबाय। जोंफोरो मोजां गाज्रि हमनो हायो, नुनानै मानसिखौ मिथियो माबायदि मा जागोन। संसारखौ मोजाङैनो जाबोदों जोंफोरो। फिसा फेनला खोथाफोराव नांज्लायलायनानै बुजिलायालासिनो, नांज्लायनाङा बुज्लायनाङा, फिसा खोथायावनो न'निफ्राय ओंखारलां, बेबायदि बुंनो नाङा। आरो आं मिथिगौ जोंहाबो बोराया बुङोमोन, नों नंगौना नङा आं मिथिया, नाथाय गोबां हौवाफोरानो बेबायदि बुङो। मोनजादोंथ' हौवानि सायाव, बिमा बिफायाव मोनजागोनथ', बेफोर खोथाखौ बुङो। बेफोरखौ बुंनाङा। आरो बिमा बिफानि खोथा हमनानै माब्लाबाबो नांज्लायनोबो नाङा हिन्जावजों। आरो फिसा फेनला बाय बांला नांज्लायलायनाय जायो, बेफोरखौ गेजेरावनो माबाना थानांगौ। खोथाखौ बारा गिदिर खालायनाङा। दा आङो नोंनाव मोनसे खोथा सोंनि, नोंलाय दा हिन्जाव गिदिरखौ जेनेबा मोनफिनबा लाबोगोन ना लाबोला? ने बे बेंगिखौनो हाबा खालायथारसिगोन? गोबां खोथा दङहाय आब'। दा बेबो ओंखारलांबाय फैलाबो, बेबो खेबसे गोरोन्थि जाबाय खोमा होननानै फैनांगौमोन न'आव, खेबसे खबर लानांगौमोन बा फनखौनो हरनो हागौमोन, फैयासै बेबो। दा मा खालायबावनो? नङाहाय बेबायदि नङाहाय, सोमोन्दोफोरा बेबायदि जाया। नागिरदोंहाय, बेसे नागिरदों, मोनाखै बिखौ। अबावबा थांखो दा? नागिरमारदोंमोन? औ नागिरदोंमोन, गोबां नागिरदों बिखौ। आं आंनि गोरोन्थि दङ होननानै आं निमाहा बिगोन बिनि आथिङाव हमनानै। माने बेसे खोथा मा बुंबावनो, नाथाय बेखौ नागिरनानै मोनासैना, अबाव थांखो? गोरोन्थियाथ' आंनिनो, रावनिबो नङा, आं रावखौबो दाय होआ। दे मा थिग, मोनफिननोबो हानाय। दानो बे बेंगिखौ हाबा खालायथ'नाङा, नैथि हिन्जाव लाबोनाङा। गिबि हिन्जावजोंनो खुसि थानांगौ, रंजा खुसि। बे नैथि हिन्जावआ मोजां जाया। बे इसोरनाव थांनानै एसे आर'ज गाबै, इसोरफोरखौ मुं लाबाय था। उन्दुनाय मानि, जानाय मानि, माबानाय मानि, माने लाबायानो था इसोरनि मुं।
इसोरखौ बुंबायल' था आंनि साननायखौ जाफुंहो इसोर आंनि साननायखौ जाफुंहो इसोर होननानै इसोरा गोसो गोरबोजों नों जुदि बियो होथारो नोंबो हाबिला आबैखौ बिबाय था इसोरनाव आंनि गोरोन्थिमोन इसोर आंनो हाबिलाखौ नांगौ आंनो हाबिलाखौ हरफिनदो लोगो मोनहैफिनदो होननानै इसोरनाव बिबाय था होथारगोन इसोरा माबा मोनसे बिबाथाय होआलासिनो थाया नाथाय गोसो गोरबोयै सानफ्रोमबो बिबाय थानांगोन दा मालायफोरा मा सानो मोनथियाहाय इसोरनि बागै मा सानो नाथाय आंहा फोथायनाय दङ आरो आङो मोनदोंबो बेबायदिनो बिनानै बेखायनो आंबो बुंदों इसोरनाव बिब्ला मोनगोन गोसो गोरबोजों बि आरो नोंनि गोरोन्थि दंब्ला इसोरनाव गाबै गाबै नों गोरोन्थिखौ निमाहा बिथां इसोरा निमाहा होबोलानो नोंबो हाबिलाखौ मोनगोन नोंखौ दा इसोराबो निमाहा होआखै बेनिखायनो नोङो हाबिलाखौ नागिरनानै मोनाखै गिबि खोथायानो जाबाय इसोरखौ निमाहा बिनाय नोंनि गोरोन्थिबा इसोरखौ निमाहा बिग्रोनांगोन बे इसोरा जेब्ला नोंनो निमाहा होगोन अब्लासो नोंबो हाबिलाखौ मोनगोन जेब्ला इसोरा नोंखौ निमाहा होगोन अब्लानो मोनगोन नों हाबिलाखौ फोथाय नोङो आंखौ फोथाय बेबायदिनो खालायदो नोङो गाबोननिफ्रायनो खालायदो न'नि बाथौआवनो जा न'नि बाथौ मन्दिरावनो जा अबावबा शिब मन्दिरावनो जा अबावबा दुर्गा मन्दिरावनो जा जायखिजाया इसोर जेराव दङ जायखिजाया आथिं हम आरो खुलुम आरो निमाहा बिथां औ आं खालायगोन बेबायदिनो आंबो बे खोथाखौ सानदों इसोराबो आंखौ निमाहा होआखै बेनिखायनो हाबिलाखौ मोनाखै होननानै आं गिबियावनो इसोरखौ निमाहा बिग्रोगोन फैदोहाय बेखौनो रायज्लायबाय थानोसै नामा फैदो साहाफोरखौ लोंहैनोसै मा नोंबो न' गोदान लानायफोराव बेफोरखौनो रायज्लायबाय थादों फुराना थांखांनाय खोथाफोरखौ फैदो उनाव रायज्लायनो हागोन थौ गाज्रि मोननाङा थौ न'आ समायनाथार जादों माथो मिस्ट्रिफोरा मोजाङैनो बानायदों न'खौ दिनैनिफ्राय बे न'आ आंनि बे रुम मोनसेया आंनि न' गोदानखौथ' लाबाय उन्दैनिफ्रायनो बेबायदि न' गंसेयाव थानो गोसो जायोमोन दिनै थानो मोनबाय नाथाय जायखौ लानानै सिमां सुजुदोंमोन जायनि थाखाय बे न'खौ बानायदोंमोन बे रुमखौ बानायदोंमोन जाय थाफानांगौ बेनो आंजों गैफाया सानसे समाव सिमां सुजुदोंमोन आं आरो हाबिलाया बे रुमावनो थागोन होननानै जोंफोर संसार जागोन रंजा खुसियै जोंफोरनि गथ' गथाय जागोन बे रुमा जोंफोरनि जागोन नाथाय साननाया जायासै बे न'आवदि आरो माब्लाबाबो हाबिलाया फैफिनलिया बे रुम मोनसेयाव नोंखौ माब्लाबाबो लाबोफिननो हाला आंथ' गाव जेबो खालायनो हाला आफा इसोर गसाय नोंल'सो सासे दङ जाय जोंफोरनि गोसोनि साननायखौ जाफुंहोनो हागौ नोंल'सो दङ इसोर गसाय आंनि साननायखौ जाफुंहोनो हानाय खेबसे आंखौ हाबिलाखौ लोगो मोनहो प्लिज इसोर अननानै इसोर हाबिलाखौ आंनि जिउआव लाबोफिन भगबान हाबिलाखौ आंनि जिउआव लाबोफिन नंगौ आं माइनावखौ प्रमिस खालायदों आं बिखौ हाबा खालायगोन होननानै नाथाय आंनि गोसोआ हजों एसेबो थाङा माइनावनि फारसे एसेबो थाङा आं माइनावखौ माबायदि आं हाबा खालायनायाथ' खालायबा जे खालायबाय आङो नाथाय आं माइनावजों माबायदि संसार जागोन आं जायखौ मोजां मोना जायनि लोगोआव थाफाबोला खाथियाव थाबोला आङो हां मोनै बायदि मोनो बिसोरनि न'आव थाबोला आं हां लाख'नो हायै बायदि मोनो आं माइनावनि खाथियावबो थांनो बायो माने हामा बेबायदि सानो नाथाय आंनि गोसोआदि बेखौ लुबैया हिनजाव खालायनो हिनजाव सानो बेनिखाय नङा दि बियो बेंगिनि थाखाय नङा माने आंनि गोसोआ दाबो हाबिलानि फारसेयानो दङ आं माइनावखौ माबोरै मोजां मोनो बेखायनो गसाय माइनावखौ हाबा खालायनायनि उनावबो आं बिनो थार गोसोजों अननाय होनो हानाय नङा आंनि गोसोआव अरायबो हाबिलायानो थागोन बेनिखायनो इसोर गसाय नों मायबा मोनसे लामा दिहुनदो जाहाथे जोंफोर साथामनि लाइफआबो धंस' जाया माइनावनि लाइफआबो धंस' जागोन आइजों फैब्ला आं मानोना बेखौ अननाय होनो हानाय नङा थार गोसोजों आरो आंनि लाइफआबो धंस' जागोन आरो हाबिलानिखौथ' आं खालायखाबाय अननानै आंनि आर'ज गाबनायखौ खोनासंहर गसाय आफा बोराइ बाथौ आंनि आर'जखौ खोनासंहर हाबिलाया जेरावखि गैया मानो हाबिलाखौ लाबोफिन माबा मोनसे खालायथार जाहाथे आं हाबिलाखौ लोगो मोनो लागि आं बे संसारनिफ्रायनो गोमालां नाथाय खेबसेल' आंनो हाबिलाखौ लोगो मोनहोथार आंखौ हाबिलाखौ लोगो मोनहोथार बे संसाराव खेबसेल'